गासैनिबो सिगां जों बयखौबो थांखि आरो मिजिं लानानै सोरजिग्रा आरो गुवार गोसोजों बजबनानै लाना गोथार मेगनजों नायनानै बोर गोनां आखाइजों बेंनानै लाग्रा जोथोनगिरि बिसोरा मान आरो समायनाय जाथों। आरो नैथियाव फोरबोनि आब्रुथिजों हान्थिनो मोजां मोनग्रा थामहिनबा बिनि बोराव खामिग्रा मानिजाथाव सिबिजाथाव सोमोन्दोआव गेदेर उन्दै साफ्रोमनिसिम आंनि गोरबो गोसोनि अननाय मोजां मोननायखौ दिनैनि गोथार साननि फुंबिलिजों लोगोसे नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयनोबो जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै नायगोन अहंखारि एबा अबाध्य जायोब्ला खैफोराव गोग्लैगोननि एब्रायनि 10:33 सिरि गोथां इसोरनि आखायाव गोग्लैनाया गिथावथाव। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, बुहुमाव सोरजि जानाय साफ्रोम माहारिफ्रानो गामि एबा ओनसोलावनो मोनसे गोरोबथा रायथानाय एबा नीति थायो आरो जाय सुबुङा बे रायथानाय नीतिखौ बसयो अब्ला बे सुबुंखौ समाजनि आयेन बायदियै सानलायनाय जायो। थिग बेबायदिनो जोंखौ एबा गासै माहारिखौ सोरजिग्रा नियावबो थामहिनबा गोथां इसोरनियावबो हुक्म दङ, जाय हुक्म एबा आयेनखौ गावनि गोसो बायदियै सिफायोब्ला इसोरा बेखौ आयेन बादि बिसार खालामगोन। बेबायदि खैफोदनिफ्राय बारग'नांगौनि जुनै मोजां गोसोजों इसोरखौ गिनो पाउला बे बाथ्राखौ बुंदोंमोन। अनलायग्रा लोगो नोंथांमोन, बे गिथावथाव इसोरनि आखाइनिफ्राय बारग'नोब्ला नों मा खालामनो नांगौ नायदे एफिसुसनि 5:1 सिरि। बेनिखायनो नोंसोरो अनजाग्रा बिसाफोर बादि इसोरनि बादिनो खालामग्राफोर जानो हास्थाय। मा आखुआ इसोरनि बायदि एबा इसोरनि हामजानाय आखु नायदो। एसे थिमथि 2:10 सिरि। नोङो इसोरनि मानसि गाज्रिनिफ्राय गोजान जादो। धोरोम, इसोरखौ खुलुमनाय, फोथायनाय, अननाय, गसंथानाय, गुरै जानायखौ होसोदो। अनलायग्रा नोंथांमोन, बुहुमाव माहारि हिसाबै गासैबो गोरोन्थिखौ सरासनस्रायै सुद्रायजोबनो हाया। जेरै नों जेब्ला इसोर आरो सुबुंनि नोजोराव नोंखौ महर होग्रा गोथां इसोरनि हुकुम एबा आयेनखौ सिफायनानै नों जेब्ला बुहुमनिफ्राय बिदाय लागोन अब्ला थारैनो नोंनि थैनो रोङै हां एबा जिउआ गोथां इसोरनि आखायाव गोग्लैहैगोन। नायदे उपदेशगिरि 12:14 सिरि। मानसिया मोजां एबा गाज्रि जेखौखि मावा मानो स्रोदै मावब्लाबो इसोरा जोंनि गासै मावनायफोरखौ बिसार खालामगोन। ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, संसार एबा हायावनि माहारिजों दोनजानाय आयेन एबा नीतिखौ नोंनि गोसो बादि लंघन खालामोब्ला मोननो गोनां साजानिफ्राय बारग'नो जुनै रां रुफाजों बायनो हागौ, नाथाय नोंखौ सोरजिग्रा इसोरनि हुकुम एबा नीतिखौ सिफायोब्ला फोरबोनिफ्राय मोननो गोनां साजाखौ बारग'नो नों माजों बायख'नो? मानोना मिथियै मावनाय पापनिख्रुइ मिथिनानै मावनाय पापा देरसिन। नायदे जहन्नि 15:22 सिरि। आङो फैनानै बिसोरखौ बुङामोनब्ला बिसोरहा पाप जानाय नङामोन, नाथाय दानो बिसोरनि पापनि थाखाय बिसोरहा अनला होनो राहा गैलिया। अनजाग्राफोर, बेनिखायनो बैफोर सैनाय एबा खैफोदनिफ्राय बारग'नांगौआ समजों लोगोसे गोथाङै जिउ थानायावनो फोरबोनि हुकुम आरो बिनियाव गावखौ बाहाय। नायदे जाकबनि 2:22 सिरि। जेरै जिउ गैयाब्ला मोदोमा गोथै, बेबायदिनो मावनायफोर गैयाब्ला फोथायनायाबो गोथै। फोरबोनियाव अनलायग्रा नोंथांमोन, इसोरा जोंखौ बुहुमाव बरसा गैयै महर होआखै, संसाराव गावखौ मानिनो आरो मिथियै मानसिफोरखौ जिउआव थुलुंगा होनोसो सोरजिदों। नायदो जहन्नि 15:10 सिरिनि दि। नोंसोरो आंखौ सायख'वाखै, नाथाय आंसो नोंसोरखौ सायख'बाय आरो आङो नोंसोरखौ फसंबाय, नोंसोरो थांनानै बांसिन बिथाइ थायनाय बादि। अनजाग्राफोर,
जोंनि इसोर आरो सुबुंनि नोजोराव मोजां बिथाइ थायनाय आखुआ मा मा नायदो रमनि 12 बालाब 7 सिरिनिफ्राय 9 सिरिसिम। दाव दाव खालामग्राया दाव दाव खालामनायाव नांथाबथों, फोरोंगा जाब्ला फोरोंनायाव नांथाबथों, बानजायग्रा जाब्ला बानजायनायाव नांथाबथों, ओरैनो होग्राया गोथों गोसोजों होथों, गाहाया गोसो होनायजों जाथों, अनखांग्राया रंजानायजों मावथों। अनलायग्राफोर, बेफोर गुनफोर एबा आखुफ्रा जायफोरनि गोसो आरो जिउआव दं, बैफोर माहारिफोरजों जेब्लायबो सोरजिगिरि इसोरा थाफ्लायो। नायदो दानियेलनि 3 बालाब 22 सिरिनिफ्राय 23 सिरि। आरो राजानि हुकुम बादि सद्रक मेशक अबेदनग'खौ राजानि सान्थ्रिफ्रा गावसिनि इसोरखौ मानियैनि अरगेङाव गारसोमदोंमोन, नाथाय सद्रक मेशक अबेदनग'नि इसोरा बे अरगेंनिफ्राय बिसोरखौ बासायदों। जोंबो थारैनो गोथां इसोरनि बै समाव खालामजागोन फोरबोनि आखाइजों बिसारनिफ्राय खारग'नो एबा बासायजानोब्ला गोथों गोसोजों गुबै इसोरखौ फोथायदो आरो बेनि आब्रुथिजों जिउ खांनो नाजादो। मानोना नोंनि गोथों गोसोजों इसोरखौ मान होनायासो बुहुमावबो आरो सोरगोआवबो मान इज्जतखौ उदांस्रि खालामगोन। नायदो बोसोन बिजाब 12 बालाब 14 सिरि। नोंनि मोननांगौ बिथाया नोंनि रायनाय आरो मावनायनि सायावसो, नोंनि मावनाय बादिल' नोङो मोनगोन। फोरबोनियाव अनलायग्रा नोंथांमोन, जायफ्रा गुवार गोसोनि गुबै इसोरखौ गावनि रैखागिरि होनना गोथार गोसोजों बै फैगौ गोथां इसोरनि आखाइनि बिसारनिफ्राय खारग'नो एबा बासायजानो जुनै गुबै गोसोजों फोथायग्रा माहारिफोरखौ फोरबोआ बाख्नायदों। नायदो गितफोरनि 1 नाम्बारनि 1 सिरि। बे मानसिया साबायस, जायहा दुष्टनि खायदा खालामनायाव थाफायाखै, पापीफोरनि लामायाव गसंफायाखै, निन्दिग्राफोरनि आफादाव जफायाखै। जोबथारनायाव आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गोथार सानजों लोगोसे गाहाम बाथ्राखौ गुरै जिउजों खोनासंग्रा मानगोनां साफ्रोमनिसिम जासिहरबावनाय जाबाय आरो दिनैनि गाहाम रादाबखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। जिसुनि मुङै आमेन।